खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। उत्तर प्रदेशआव फिन पुलिसनि इनकाउन्टार। थांनाय मोनाबिलि समाव इउपि पुलिस आरो डाकेटनि गेजेराव गुलि गावलायलायनाय जाथाय जानानै थाङो। बे गावलायलायनाय जाथाया खमैबो 20 मिनिट समसिम सोलियो, जेराव इउपि पुलिस बिफाना 25,000 बान्था फोसावजाखानाय सासे सिखावखौ गावनानै गोब्राब जोखोम खालामना हमनो हायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला उत्तर प्रदेशनि मैनपुरी होननाय जायगायाव करावली पुलिस थानानि मावथिफोरा हरनि समाव गारि चेकिं खालामबाय थानाय समावनो गंसे गोजा स्प्लेन्डार बाइकजों 25,000 बान्था फोसावजाखानाय सुभाष निषाद होननाय सासे सुबुङा पुलिस चेकिंखौ नुनानैबो पुलिस बिफाना राखिनो होयोब्लाबो राखियाब्लानो गोसायै सालायना खारनो नाजायो। बिनि लेखायै पुलिस बिफानाबो बिथांखौ गारिजों होसोयो, जेराव बियो 500 मिटारसो गोजान सहैनायनि उनाव बाइकखौ गारनानै खारो आरो पुलिस मावथिफोरखौ गुलि गावग्लुंहरो। पुलिसफोराबो गावनि रैखाथिनि थाखाय गुलि गावहरो, जेराव 20 मिनिट गुलि गावलायलायनायनि उनाव गरसे गुलिया डाकेटनि आथिङाव नाङो आरो गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय डाकेटखौ देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो, नाथाय फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङा जिउ खहा जायो। करावली पुलिस बिफाना फोरमायनाय बादिब्ला जिउ खहा जानाय डाकेट सुभाष निषादआ उत्तर प्रदेश आग्रानि थागिबि आरो बिनि खर'आव 25,000नि बान्था फोसावजाखानाय दंमोन होननानै फोरमायो। मानोना सुभाष निषादआ थांनाय आगस्त दानाव मोनसे गुदामनिफ्राय 10 लाख रांनि बेसेन गोसा मुवाफोर खावनानै लांदोंमोन। बिनि अनगायैबो बिथाङा आग्रा, करावली, फिरोजाबाद आरो मैनपुरीनिबो मस्ट वान्टेड डाकेटमोन होननानै फोसावना होदों पुलिस बिफाना। थैनाय डाकेटनिफ्राय गंसे मटर साइकेलजों लोगोसे गंसे पिस्तलबो बोखांनो हायो। इजराइल आरो हामास उदखारिनि गेजेराव दावहा सोलिबाय थानाय समावनो आरोबाव फिन गुबुन मोनसे गिदिर जाथाय जालायबाय। तुर्कीनिफ्राय भारतसिम दावबायबोनाय गंसे कार्ग जाहाजखौ येमेननि हौथि गोजा लैथोआव हाइजेक खालामदों। हाइजेक खालामजानाय कार्ग जाहाजाव इजराइलजों लोगोसे गुबुन गुबुन हायुंआरि थाखोनि गासै सा 25 मावथिफोरबो दंमोन होनना मिन्थिनो हादों। फोरमायनाया गोनांदि हौथि उदखारिफोरा फोसावनाय बादिब्ला गंसे इजराइलनि जाहाजखौ हाइजेक खालामदों, नाथाय इजराइलआ बे जाहाजखौ गावसिनि जाहाज नङा होननानै बुंदों। बे जाहाजाव इउक्रेनियान, बुलगारियान, फिलिपिन आरो मेक्सिकनजों लोगोसे गुबुन गुबुन हायुंआरिफोरनि सा 25 मावथि सोद्रोमाफोरसो दंमोन होनना फोरमायदों आरो बे जाहाजाव रावबो इजराइलनि नोगोरारिफोर गैयामोन होननानैबो फोसावदों इजराइलआ। बेनि अनगायैबो इजराइलनि गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुआ फोरमायनाय बादिब्ला गेलाक्सि लिडार मुंनि जाहाजाव रावबो भारतारिफोर गैयामोन होननाबो बुंबावदों। बे जाथायखौ लानानै इजराइलनि रैखाथि गोहोआ हौथिफोरनि बेबादि कार्ग जाहाजखौ हाइजेक खालामनाया मुलुगनाङैनो मोनसे जोबोद गिख्रंथाव जाथाय होनना टुइटार पस्टनि गेजेरजों फोरमायदों। लोगोसे मोनसे गेजेर हायुंआरि जाहाजनि बेरेखायै इराननि बेबादि गाग्लोबनायखौ गोख्रों रावजों सोंखारिबावदों इजराइलआ। गुबुन फारसेथिं हौथि उदखारिफोरा मिथिहोनाय बादिब्ला इजराइलआ हामास उदखारिफोरनि सायाव गाजाखौ सिलिंखार खालामनानै गाग्लोबनायनि थाखायनो इजराइलजों दावहा नांनो आरो जेब्लासिम इजराइलआ गाजायाव गाग्लोबनायखौ बन्द खालामा अब्लासिम इजराइलनि सायाव गाग्लोबफिनबाय थागोन होनना हौथि उदखारिफोरा फोरमायदों। जाय सानाव हादोरनि गासैबो रायजो राजाफोरा टिभि एबा मबाइलाव भारत हादोर आरो अस्ट्रेलिया हादोरनि गेजेराव जानाय आईसीसी क्रिकेट वर्ल्ड काप 2023 मायथाइनि खेलाखौ नायनायाव मुखुब जानानै दंमोन। थिग बेबादि समावनो मोनाबिलिनि 5:30 रिंगासोआव मणिपुर रायजोनि राजथावनि इम्फल एयारपर्टनि अख्राङाव UFO थामहिनबा एलियनफोरनि आनआइडेन्टिफाइड फ्लाइंग अबजेक्ट नुनो मोननाय जादों, जायनि थाखाय इम्फल एयारपर्टनि गासैबो अख्रां जाहाजनि समखौ डिले खालामनानै सोलाय-सोल' खालामनो गोनां जायो। अख्राङाव UFOखौ नुनो मोननाय लोगो लोगोनो इन्डियान एयार फर्स बिफाना एयार डिफेन्स सिस्टेमखौ एक्टिभ खालामो आरो UFOनि गोजों जोंनाय जाहाजखौबो नोजोर होयो। जोबोर फिसा महराव नुजाथिनाय UFOआ खमैबो 1 मिनिट समसिमल' इम्फल एयारपर्टनि अख्रां सायाव नुजाथिफैनानै थानायनि जाहोनाव गोबां दावबायारिफोरा अख्रां जाहाज बन्द खालामनायनि थाखाय जेंना
जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। बेजों लोगोसे इम्फल एयारपर्टसिम फैनाय गासैबो अख्रां जाहाजफोरखौ गुबुन एयारपर्ट फारसे दैथायहरनाय जायो। बेनि उनाव फ्राय 6 घन्टासोनि उनावसो एयारपर्टखौ खुलिनानै अख्रां सिबिथायखौ खालामफिननाय जायो। दा बे UFOआ मामोन बेनि सोमोन्दै इन्डियान एयार फर्स आरो इन्टेलिजेन्स बिफानआ नायबिजिरगासिनो दं। नाथाय बेनि सोमोन्दै रोखा मोनथिनो हानाय जाथ'वाखै। बे नायबिजिरनाय खामानिनि थाखाय गंनै राफेल फाइटार जेटखौ बाहायनानै UFOखौ नायगिरगासिनो दं होननानै मिथिना मोन्दों। थांनाय बावैसो सिगां EM रनजित बसुमतारी बिथाङा BTCनि बारग' गाहाय खाम्फा बरगयारी बिथांखौ फैगौ 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव 14 नं चिरां दुवारनिफ्राय UPPL दोलोनि जानानै बिसायख'थि गेलेगोन आरो हाग्रामा महिलारिखौ मेलेम गैयै खांख्राइ होननानै बुंदोंमोन। बिनि सायावनो खाम्फा बरगयारी बिथाङा बिनि फिननायखौ रोखा खालामना होबाय। बिथाङा गोख्रों रावजों बुङो दि EM रनजित बसुमतारी बिथाङा गोसोआव जि खोथा फैयो बेखौनो बुंलाबायो। गाज्रि खोथा आरो नबां जाबां खोथा बुङो। बिथांनि बुंनाय गासैबो खोथाफोरा बर'नि बाथ्रा फाव सैमा सोंनाया अरनो रोङा आरो अखा खोरोमनाया हानो रोङा बे बाथ्रा फावजों एखे होननानै बुङो बिथाङा। खाम्फा बरगयारी बिथाङा मोनसे समनि BTC दाग्रा आरो BPFनि भाइस प्रेसिडेन्टमोन। अब्ला मानो UPPLआव हाबनो आरो UPPL दोलोआ आथिखालाव BTCखौ सानफा एफा धंस खालामगासिनो दं। अब्ला बिथाङा मानो UPPL दोलोआव हाबनो होननानै बुङो? जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा खांख्राइब्ला दा बे खांख्राइखौनो BTCनि रायजो राजाफोरा फोथायनानै लोब लोब BPFआव जइन जागासिनो दं। बे खांख्राइया लासै लासै UPPL दोलोनि दैनि माथावरिखौ खुरख'गासिनो दं जायनि थाखाय UPPL दोलोआ धंस जानायनि लामायाव थांगासिनो दं आरो UPPL दोलोआ लेथेर फेथेर जालांबाय होननानै बुङो खाम्फा बरगयारी बिथाङा। बेजों लोगोसे BTCनि थामहिनबा बर'नि मोननैसो खौरां बिजोंनि खौरांगिरि मावथिफोरखौ UPPL दोलोनि रां जानानै खामानि मावो होननानैबो गोख्रों रावजों बुङो बिथाङा। भारत हादरनि फुटबल अनसायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। दासान्दि बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन FIFA वर्ल्ड काप फुटबल खेलानि क्वालिफायारनि बादायलायनाया हादोरजों हादोर जागासिनो दं। बेबादिनो भारत हादोराबो FIFA वर्ल्ड कापनि थाखाय क्वालिफायार खेलायाव बाहागो लादों। थांनाय गिबि खेलायाव भारत हादोरा कुवैत हादोरखौ 1 गलजों फेजेननो हादोंमोन आरो नैथि खेलाखौ दिनै गोहोगोरा काटार हादोरनि बेरेखायै गेलेगोन। दिनै मोनाबिलि 7 रिंगायाव उरिष्या रायजो भुबनेश्वरनि कालिंगा फुटबल स्टेडियामाव बे खेलाखौ गेलेगोन। नोंथांमोना बे खेलाखौ मबाइलाव नायनो गोसो दंब्ला जिअ टिभिनि सनि 10 आरो सनि लाइभआव नायनो हागोन। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा फैयै फैयै दिनै 3 बोसोर आबुं जाबाय। प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सोरखारा फारफ्रोमथिंबो जौगानायनि थाखाय खामानि मावनायखौ नोजोर होनानै बिटिआरआव गोजोन फैबाय आरो खौसेथियै थानो हानाय जाबाय होनना रायजो राजाफोरा फोरमायदों। लोगोसे बुंबावदों दि सिगांनि समफोराव हरनि समाव थाबायनो गोब्राबमोन, थासारिया गाज्रिमोन, नाथाय आथिखालाव बिटिआर सोरखार फैनायनि उनावनो गोजोनै उदाङै बेरायनो हादों होनना बुंदों रायजोफोरा। बेजों लोगोसे गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बिटिआर सोरखारा गुन गोनां फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय, गेलेमु आरो हारिमु, बर' सावथुन जौगाहोनाय, लामा दालां बानायनाय, मुलाम्फागिरिफोरनो गसंथानो थाखाय अनसुंथाइ होनाय, बारग' एनडिएफबिफोरनो अनसुंथाइ होनाय, गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनो थाखाय ISPL, डुरान्ड काप बायदि बायदि गेलेनायजों लोगोसे हा गैजायैफोरनो हा होनाय फारफ्रोमबो बिथिङाव बिटिआर सोरखारा मेंनाय गैयाजासे खामानि मावदों होनना फोरमायदों। बिटिआर सोरखार खुंथाया 3 बोसोर आबुं जानायखौ लानानै मैया कक्राझारनि साइ स्टेडियामाव बिटिआर सोरखारनि बानजायनायाव साबायखर बावनाय आरो गोजोननायखौ बरायनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियावनो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लानायजों लोगोसे आरो गोबां 40,000निख्रुइबो बांसिन रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन होनना मिथिना मोन्दों। फैगौ लकसभा बिसायख'थिनि सिगां BPF दोलोखौ बांसिननिफ्राय बांसिन बोलोगोरा जालांनायखौ नुनो मोनगासिनो दं। BPF दोलोआ मैया चिरां जिल्लानि बाथौ खेराइ रिजर्टआव मोनसे गिदिरथार जयनिं हाबाफारि लादोंमोन। बे BPF दोलोनि जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय रायजो राजाफोरजों लोगोसे सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा फैनानै BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव लोब लोब बाहागो लानानै BPF दोलोआव जयनिं जायो। मैया
मैयानि बे BPF दोलोनि जयनिं हाबाफारियाव गासै 1,000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा BPF दोलोआव हाबदों होननानै मिन्थिना मोन्दों, जेराव इउपिपिएल दोलोनिफ्रायनो सा 679 आरो माखासेया गुबुन गुबुन दोलोनि। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोङाव बारग' एनडिबि मावथि सोद्रोमाफोरनि सायाव बुङो दि दासान्दि बारग' एनडिबिनि मावथिफोरा इउपिपिएल दोलोखौ गारनानै गावसोरनि BPF दोलोजों फैनो थाखाय थियारि जाजोब्बाय, मानोना गावसोर बानायनाय इउपिपिएल सोरखार थासेयावबो एनडिबिनि खामानिफोरा मावफुंजाजोबाखै, जेरै रिहेबिलिटेसन खामानिया मावफुंजाजोबाखै, पुलिस केस बोखारजायाखै, जोबथेसालियाव जोबजानाय सासेबो केडार फोरा उदां जायाखै। बेफोरबादि माखासे खोथाफोरखौ लानानै इउपिपिएलआव थाब्ला जेबो जानाय नङा होनना BPF दोलोआव हाबदों होननानै फोरमायो बिथां हाग्रामा महिलारिया। बिथाङा बुंबावनाय बादिब्ला फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव BPF दोलोआ देरहानानै सोरखार दानो हायोब्ला एनडिबिनि गासैबो खामानिफोरखौ मावनानै होनो आवगायगोन आरो बिथाङा नाजागोन आरो साहसबो दं होननानै बुंदों बिथाङा। मोनसे खोनाफेरै आरो नुफेरै जाथाय जानानै थाङो। थांनाय 19 अक्ट'बर खालारखालि आहमेदाबादनि बुहुमनि देरसिन स्टेडियामाव भारत आरो अस्ट्रेलिया हादोरनि गेजेराव आईसीसी मेन्स क्रिकेट वर्ल्ड कापआ जानानै थाङो, जेराव भारत हादोरआ अस्ट्रेलिया हादोरनि आखायाव जेननो गोनां जादोंमोन। भारत हादोरआ जेननायनि दुखुआवनो गावखौनो जिउ फोजोबनानै लाबाय। आसामनि सासे लाइमोना गुवाहाटी बिरुबारी ITIआव फरायबाय थानाय बिरुबारी ओनसोलनि प्रान्जल মাজुमदार मुंनि सासे लाइमोना वर्ल्ड कापआव भारत हादोरा जेननायनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो दुखु मोननाय फोरमायदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।